जों दिनै KOKBOROK Roman script language नोतियै जे कायसा demonstration खायजा कुका sit-in demonstration आरो जों KOKBOROK media forum नेंगै जों सागबो सिनि आदम सं ताई सिनि अरनि जे members दंनाय जों जत भाई मानजा फायका ताई आबा हायकेनो KOKBOROK media forum नि तो कायसा ideology ताई सिनि कायसा सानमुं आबा हायनो दंमोन जे जों KOKBOROK नोतियै सिनि दिप्रासारनि KOKनो सैथानिओ जों KOKBOROK नो Roman script बाय सानु नि जे आरो दिनि जे sit-in demonstration खायजा माने आरोबो जों बरबाय बाक्साके जों लगिरि फायका ताई आबा हायकेनो कतर चबानि बागैबो साख्लाय जाखा ओंखाय आबा हायकेनो सिनि जे KOKBOROK media forum जोंबो आबा हाय ताइबो demonstration कटर चबा जे जागाव KOKBOROK Roman script नि बागै demonstration खायजागो बा जे जागाव चबा नै जों नुंजागो जों आ जागावनो जों लगिरनाय ताई आबनि बागै जों सिनि जे आदम दङ ताई सिनि जे KOKBOROK media forum नि जागा दंनायनो जों बेलायके हामबाय मारो तामनि होनबा बर' जों जत मिलिबुइ जों आबा हायके जे सिनि KOKBOROK media forum नि बिसिंतिके जों जे हाय KOKBOROK Roman script नोतियै जों जे चबा खायमानि आरो जों लगिरि मामानि आबा सिनि बेलायके कबाल काहाम ताई सिनि तिप्रासा हास्टेनि त्रिपुरा हास्टेनि बर'नि बागै जों जे सय गुबुइके KOKBOROK नो जों KOKBOROK बायकै Roman script बायकै जों KOK सैमामानि बा सैमानानि थांथेनिओ जों लगिरनाय आबा हायके जों नरक जों जतनि थानिओ जों कयनाय आबा हायकेनो जों लगिरि दंदि ताई आबा हायके जों गुबुन जरारगो जों KOKBOROK Roman script नि बागै जे जागाव demonstration चलियो बा चबा कतर चलियो आ जागाव KOKBOROK media forum personally एंगैबो जों support खालायनाय दा आबा हायकेनो जों सिनि media नि बखाक्तिबो जों गबनो जे मानसि जरते जों तिरनाय दा आबा हायके नरक जतनो जों लगिरि दंखाय जों तैबो क्राखे बाथाय मानाय दा Roman script नो जों सिनि सैकंबाय जों सैमानानि आबनि थानिओ आ जे KOKBOROK सैथानिओ नरक जों लगिरि ताई आबा हायकेनो जे दिनै फाइ मानजा फायनाय ताकते बहुत दं गोबां मा अर्गानाइजेशन नेङै जरा दिनै sit-in demonstration मानजा फायका बरनो जों हामबाय रिकपाया ताई आबा हायके जों गुबुन सालरगो जे जराव नांगौ आबा हायकेनो जों KOKBOROK Roman script नि बागै जों सिगाङै थानाय ताई जों जवानो सिगाङै लांथानाय